हाय लोगोफोर नै नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो। आं नोंथांमोननो गामिनि एसे मैगं बागान खिथानि। नैबे जाबाय सबाय बिमा बागान। खै बिगासो दंथाय दासो एसे नै थायनो नागिरदों, बिबार बारहांबाय। बेयो सबाय बिमा बागान लोगोफोर। जों एसे बेरायफैदों आरोना। ओमफ्राय नैबे फाथो मैथा दङ। ओमफ्राय बैथिंजाय नैबे फाथो मालिकआ बैनो नैबे फाथो, ओमफ्राय नैबे मैथा बांगाल बिराद मोजां जादों ग्रोम ग्रोमनो, जानो गोथाव जागोन बियो। आरो बैयो भिन्दि बागान, आरो आं भिन्दि बागानखौ खाथियाव देखायनो हाग्रा जाजोब्बाय नैबे भिन्दि बागान। भिन्दि नै बिबार लाहांजोब्बाय बियो बैसिम भिन्दि बागान। ओमफ्राय बेथ' बे सबाय बिमा बियो। ओमफ्राय बै मामोनथाय थाइबेंदां बैबो। ओमफ्राय मैथा बांगाल मालिकआ ओइनो। सान्दुं गोसाथार जोगोनाराव होदो। ओइहाय जोगोनार दङ। नैबेयाव जोगोनार हाग्रा जाजोब्बाय। बेयाव गासिबो जोगोनार गोजा। नै भिन्दिया थायहांबाय। भिन्दि बागान गोजा बे। मैथा बांगाल सोमखोर सोमखोर जि मोजांखा। मैथा बांगाल बागान बियो बरिया। नै सबाय बिमा बागान। सबाय बिमा बागान। आरो नै बिथिंजाय केरेला बागान दङ। एलाय बिराद गुवारखा। नै केरेला खानो हाबबाय सासे। दा मोजां खानाय लाना फैलाय। जि फिथाइ दङ न'? खानोसो लुगैलां। रुना जानो मोजां जाखागोन इयो। माबाजों अमा बेदरजों फ्रायबो। है आं फाजाल'सो जाफेरदों। ओं बेयाव बारा सिनायबावाखैसो न'? गेजेर गेजेर बानलु गायना होदों। ए नै बियो बार जेबो जायाना, ओंखायनो बेखौ होनांदों। खाना होबाय आरो। ओइ सिंथिंबो गिदिर गिदिर दङ। बेगरखौ लांनो थाङो। बे बेगरा थाङो। हनै खुमब्रायाबो खुमब्रा जि साइसखा जखानिथार। नै नालाय एम्फौ जायो। एम्फौ जानाय। ओइ बे फिसा जादसो नै केरेलाया फिसा जादसो इयो। इलाय बेखौ गायनो ला इलाय। है राननायसोदां इयो, राननायसोदां। दुलुलुथार। नै मैथा बांगाला मैथा बांगाला मासे बिराद दंखायो। थांलाहाय आं।